2,5 लाख 2,5 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव आङो देरहागोन। BPPL नि बिजाथियारि NDA-नि मदद होजानाय बिजाथि महरै देरहागोन। एकदम आंनिफ्रायबो मोन 12टा बियाबनि जेफोर जोंहा बिजाथिफोर दङ बिथांमोनहा बिथांखौ मदद होनो थाखाय जों थियारि। आं क'क्राझारनिफ्राय आंबो दिनैहाय थियारि जानानै दं। मास मोनसे बा दानसे नेनायनि उनाव गाबोन 4 जुन अक्ट'आव सारा भारतआवनो लकसभा जे बिसायख'थि बेनि फिथाइखौ साननो थांगासिनो दङ। फिथाइखौ जों गाबोन मोननो थांगासिनो दङ। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव आङो BPPL-नि बिजाथि आरो NDA-जों मदद होजानाय बिजाथि हिसाबै जिहेतु जोङो थांनाय 10 बोसोरा क'क्राझार लकसभा बियाबखौ जोङो खोमानानै लानांदोंमोन। एबाराव NDA हिसाबै जोंहा देरहानो थांगासिनो दङ। बेयाव आङो बिजाथि महरै खमसे खम 2,5निफ्राय 3 लाख बिनि फारागाव देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बेनिखायनो साफ्रोमबो क'क्राझारनि साफ्रोमबो भटार, साफ्रोमबो सानसुमै जोंनि फरायसा लाइमोन, आइजोफोर आरो जोंनि जायफोर मददगिरिफोर गासैनिसिमबो मोनफ्रोमबो दोलोनि मददगिरि, मावगिरि, बिबानगिरिफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि गोजोननाय साबायखरखौ जासिहरदों। जे नोंथांमोननि जोबोद मोनसे बावसोमनाय आरो मावसोमनायनि गेजेरजोंनो गाबोन 4 जुनाव साननो गोनां भट साननायाव आङो देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ जासिहरदों। माबायदि फारागथियाव देरहानायखौ जोङो थांनाय बिसायख'थिनि जि फोसावदिंनाय बे टाइमावबो जों बुंदोंमोन, बे समाव बुंबाय थाखादोंमोन आरो जोङो जोबोद मोनसे आसाबादि आरो बे बाथ्राया थारैनो 7 मेआव बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जोङो गासै जोंनि बुथ लेभेलनिफ्राय जिखिनि जोंनि नायबिजिरनाय, बे नायबिजिरनायनिफ्राय जों मोनदांनो हादों जे दिनैहाय 2,5निफ्राय 3 लाख 2,5 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव आङो देरहागोन। BPPL-नि बिजाथियारि NDA-नि मदद होजानाय बिजाथि महरै देरहागोन। एकदम सैथो खोथा। जिखुनु बानायनानै बुंनाय बाथ्रा नङा। गाबोन भट सानब्लानो बेखौ निस्सय रोखायै जों मोननो हागोन। हरसेनिल' बाथ्रा दं। बेनिखायनो देरहागोन एकदम रोखा। आं बेनिखायनो बयखौबो खावलायदों जे जोङो गोबाङानो रंजानो थाखाय थियारि, नाथाय आं खावलायगोन बयखौबो जाहाथे गोजोन थासारिया जाहाथे बाया, गोजोनखौ लाखिनानै जोङो रंजानायखौ खालामगोन। बेखिनिखौनो आं खावलायबाय। आसामाव मोनजोब्बाय बियाबनि गेजेराव बिसायख'थिनि सिगांनिफ्रायनो जोंनि मोनसे मिशनारि भिजन दंमोन जे आसामाव मोन 14नि गेजेराव खमसे खम जोंहा 12 बियाबखौ NDA-नि फारसे जोंहा लाबोनांगौ। बेनिखायनो नैबे बिसायख'थि बायखांनायनि उनाव जोंनि बुथ लेभेलनिफ्राय लानानै जिखिनि नायबिजिरनाय, बेसेबांखिनि भट मोननो हायो, बेसेबां देरहानो हायो, बे गासैखौबो नायबिजिरनानै मोनदों जे दिनै NDA हिसाबै जों मोन 12टा बियाबखौ आसामाव NDA हिसाबै देरहागोन, बे रोखा। बेनिखायनो भारतआव नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा गाहाय मन्थ्रि खालामफिननांगौ आरो बिथाङा अलरेडि गाहाय मन्थ्रि जाखासिगोनानोखा। बेनिखायनो आसामनिफ्रायबो मोन 12टा बियाबनि जेफोर जोंहा बिजाथिफोर दङ बिथांमोनहा बिथांखौ मदद होनो थाखाय जों थियारि। आं क'क्राझारनिफ्राय आंबो दिनैहाय थियारि जानानै दं। बेनिखायनो बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बायदि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्तीर लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिगमा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिगमा, मारुति सुइफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन।
लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।